हेलौ लोगोफोर, आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे आंनि गोसो गोथारै बरायग्रोना लानाय जाबाय। आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोदों आरोना। बे भिडिअफ्रा नोंथांमोना खोनाबायबो जानो हागौ आरोना। जोंनि गेजेराव गोबां बिदिनो बर' हारिनि गेजेराव गोबां बिदिनो दावराव दावसि जाबाय थायो आरोना। मानि थाखाय दावराव दावसि जालायबाय थायो जेबोखौनो मिथिया आरोना। मा दंमारोना जोंनि बर' हारिनि गेजेराव गावजों गाव नांलाय खमलाय एना एनि जे जादोला बेखौनो बुंनो सानो आरोना। नोंथांमोना जेन जुदि सोरबाफोर मोनथियोब्ला कमेन्ट बक्सआव खोन्थाहरब्लानो जाबाय आरोना। जुदि नोंथांमोना मोनथिनो लुगैदों अब्ला एसे खोमाफोरखौ नोजोर होनानै खोनासं आरोना। जुदि जोंनि बर' हारिनि हिन्जाव हाबा जाखानाय बिथांमोना मानो बारानिफ्राय बारा खारबाय थागोना गुबुन सेंग्राफोरजोंना हारसा बांगाल मुस्लिम दायो गोबाङानो मुस्लिमजोंसो बांसिन खारफालांनायखौ जों खोनानो मोनो आरोना। गोबाङानो मुस्लिम हौवाजों खारफालांनायखौ जों खोनानो मोनो। मानो जाउनाव मुस्लिम हौवाजों खारफालांखो जोंनि बर' हाबा जाखानाय आइजोफ्रा मोनसे आरो मोनसेबाव जोंनि हाबा जाखानाय आइजो एबा माहारिफ्रा मानो गोदान गावनि फिसायखौ गारनानै गोदान हौवाजों खारफालांखो बेबो मोनसे जादोला। नोंथांमोना मा सानो? जुदि नोंथांनियाबो खारोब्ला नोंथांनि फिसायाबो खारोब्ला मा खालामगोन हिन्जाव माहारिफ्रा? अब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फोरमायहरब्लानो जाबाय आरोना। जुदि नोंथांमोना गावनि हिन्जाव एबा हौवाखौ गारनानै न'खरनि गथ' गथाय गारनानै गुबुन हौवाजों एबा गुबुन हिन्जावजों खारफालाङो, सोरनिबा हिन्जावखौ लाना खारो, नोंथांमोनाथ' गोबां मिथिखाबाय जानांगौना, नुबायबो जानांगौ। बिनि उनाव बैसोर संसार जानायफ्रा माबायदि जाहैगोन? बैफोर जाय गुबुनजों हाबा जाहैनाय बैफोरो उनावसो फस्थायनो गोनां जायो आरोना लोगोफोर। गावनि हौवाजों फैफिननाय, सोरबाया फैफिनो सोरबाया फैफिना, सोरबाया फैफिननायनि कारना ओरै जेखिनि नांगौ बुस्थु बेफोरनि थाखाय बै सेकेन्ड टाइम खारनाय हौवा बिथाङा होनो हायाबानो गावनि फार्स्ट हाबा जानाय हौवाजों फैफिननो गोनां जायो। सोरबाया फैफिना, गारनानै आरो गुबुन हौवाबो लाफिनो आरोना। बिदिनो गोबां बिदिनो सानै साथाम हौवा गारनायखौबो खोनानो मोनो, जोङो नुनो मोनो आरोना ससियेल मिडियायाव। ससियेल मिडिया प्लेटफर्माव नोंथांमोना हाबनानै नायोब्ला गोबां बिदिनो नुयो आरो खोनायो। जोंनि बर' हारिफ्रा गाहायाव लेथ्रा हाबाखौ मावगासिनो दङ। नोंथांमोना एसे सांग्रां होनाया गाहाम आरोना। जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा एसे सांग्रां होनाया गाहाम। नोंथांमोनानो जुदि गेदेर गोलाव दैदेनगिरिफोरानो एसे माबा लायाब्ला जों आरो फिसा बिलाया बुंनानै माबानानैबो लाब गैया आरोना। नोंथांमोनानो जुदि एक्सनखौ मावाब्ला बेबायदि जायो, बोरै जानो? अब्ला नोंथांमोना भिडिअखौ एसेनो दोनबाय आरोना। नेक्स्टआव बाय बाय।